आसामनि जि मेट्रिक आरो हायर सेकेन्डारि आनजाद बे आनजादा देग्लाय 2021आव मे दानाव जानो गोनांमोन। आथिखालाव एप्रिल आरो मे दाननिफ्राय कोविड महामारी बा नैथि वेव सेकेन्ड वेव बे कोविड महामारी साग्लोबसारनाया भारतनाङै जादों आरो विश्वनि गुबुन गुबुन हादरावबो जादों। आसामावबो बिनि जि साग्लोबसारनाय बे साग्लोबसारनाया दिनै गोबां बांबाय आरो लासैनो एसे खमायदोंब्लाबो नाथाय बिनि जि इनफेक्शननि जि रेट बे रेटआ दाबो गोबां खम जाबाय होननानै जों साननो हाया आरो बेखायनो 3,000नि गोजौआव दासिमबो बिनि इनफेक्टेड रेटआ दैलि रेटआ फैगासिनो दङ आरो बिनि थैनायनि संख्यायाबो दिनै दङ। दा बेबायदि थासारियाव जोंनि जायफोर क्लास 10 आरो क्लास 12 मेट्रिक आरो हायर सेकेन्डारि होनो गोनां फरायसा फरायसुलि बिथांमोना मिजिं थिदोंमोन जे मे दाननि 11 आरो 12आव बे आनजादा जागोन आरो जोंनि फरायसा फरायसुलिया देग्लाय मेट्रिक आरो हायर सेकेन्डारि आनजादखौ होनो थाखाय जथेस्थ' खस्थ' खालामनानै बिथांमोना फरायगासिनो दङ आरो बिथांमोना जथेस्थ' खस्थ' खालामदों। कोविड महामारियाव गावनि देहाखौ जोथोन लाखिनानैब्लाबो साफ्रोमबो जोंनि स्टुडेन्टफ्रा फरायनायनि जि गावबा गावनि जि हाबाफारि बेखौ मावफुंगासिनो दङमोन। नाथाय गोबां खेब सावरायनाय जाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद, आसाम फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, आसाम साहित्य सभा आरो गुबुन गुबुन आफाद, सोलोंथाइ बिफाननि अफिसार, हेल्थ डिपार्टमेन्टनि अफिसार, सेबा आरो काउन्सिलनि चेयारमेन आरो आसामनि जि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनेश पेगु बिथांजों खेबनै सावरायनाय जाबाय, सेबाजों खननै खनथाम सावरायनाय जाबाय आरो बेयाव आसाम सरकारा बुंदोंमोन जे आनजादा जागोन, आनजाद खुंनायनि बिकल्प लामा गैया। कोविड महामारिया खमायनाय लोगो लोगोनो आनजाद खुंनायनि थाखाय जोङो कमप्लिटलि रेडि बे बाथ्राखौ सेबा आरो काउन्सिला फोरमायदों आरो बे बिथिङाव सेबा आरो काउन्सिला जिहेतु बुंबाय आनजादनि उल्था बा आनजादनि अल्टारनेटिभ कुनु लामा गैया, माने इभालुएसन खालामनायनि थाखाय, नम्बर होनायनि थाखाय, मार्कशीट होनायनि थाखाय। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसा फरायसुलिनि इयुन भबिष्यतखौ नोजोर लाखिनानै बिथांमोननि जिउनि जि आवगायलांनांगौआव गावबा गावनि केरियारखौ जेरैबायदि दानांगौ बे दानांगौनि बेलायाव जाहाथे बिथांमोना मोजां मार्क्स मोनो, मोजां नम्बर मोनो, मोजां केरियार मोनो, बे गासैबो बाथ्राखौ बिथा खालामनानै आनजाद खुंनायानो बेटार आरो बे आनजादखौ कोविड महामारिया खमायनाय लोगो लोगो खुंनांगोन आरो बेखायनो मे दाननिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकार, काउन्सिल आरो सेबा बिफानारिफोरजों रायज्लायदों आरो सावरायनानै आसाम सरकारा जिहेतु बुंबाय आनजाद खुंगोन, दुलाराय बर' फरायसा आफादाबो बुंदों जे आनजाद खुंनायानो मोजां, जिहेतु आनजाद खुङोब्लासो नोङो गुबै बेसेबां नम्बर मोनगोन। जोंनि मेरिट स्टुडेन्टफ्रा जि सिमां लानानै लेखा फरायदों मेट्रिक आरो हायर सेकेन्डारिखौ जेरैबायदि होनायनि उनाव इउनिभार्सिटि लेभेलाव एडमिसन लानाय, दिल्ली इउनिभार्सिटि बा गुबुन गुबुन इउनिभार्सिटि, आसामनि गुबुन गुबुन कलेजाव बा अल इन्डिया एन्ट्रेन्स एग्जाम, मेडिकेल इन्जिनियारिं आरो गुबुन गुबुन जिखिनि एलाइड एन्ट्रेन्स बादायारि आनजादफोर दङ बेयाव होनो गोनां साख्रि बाख्रियाव जाहाथे बिथांमोना बन्सित जाया, मोजां नम्बर मोननानै इयुनाव साख्रि बाख्रि मोननो हायो। बे पुलिसावनो जा बा टेट आनजादानो जा आरो गुबुन गुबुन जिखिनि बिथिंफोर दङ बे गासैखौबो नोजोर बोनानै मेट्रिक आरो हायर सेकेन्डारिनि जि नम्बर बे नम्बरा माने सासे फरायसा फरायसुलिनि जिउआव बेसेबांबा बेसेन गोसा आरो बेसेबांबा ओंथि गोनां। दा बेखायनो आसाम सरकारा बुंबाय कोविड महामारियाव जों गासैबो साबजेक्टनि आनजाद लानो हाया, जोङो खम नम्बर लाखिनानै आरो साबजेक्टखौ खमायनानै आनजादखौ खुंगोन बे बाथ्राफोरखौ बुंबोबाय थाबाय आरो बिनि उनाव जोङो एबसु आरो आसु जोङो मोनसे फर्मुला होबाय जे होमबालाय मोनथाम साबजेक्ट आरो बे मोनथाम साबजेक्टखौ लानानैनो सानथामनि आनजाद खुंनानै फरायसा फरायसुलिनो जाय साबजेक्टआव हाइस्ट मोनगोन, जाय साबजेक्टखौ बियो होनाय नङा बेयाव नम्बर होनानै आनजादखौ बारहोनांगौ बेबायदि मोनसे सावरायनाया फैबाय थाबाय। नाथाय
दाख्लै बुधबारखालि आसामनि केबिनेट जादों मन्त्रि परिषदनि आरो बेयाव चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि हेल्थ डिपार्टमेन्टनि मन्त्रि आरो हेल्थनि अफिसारफोरखौ लिंनानै जे जायफोर मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि होगोन बे बैसोनि जोंनि फरायसा फरायसुलिनि बेसेबां संख्या कभिड महामारिजों इनफेक्टेड जादों बिनि जेला हिसाब डाटा बे मन्त्रि परिषदनि केबिनेट मिटिङाव डिसप्ले खालामनाय जाबाय प्रेजेन्टेसन खालामनाय जाबाय होमब्लानिया मोनसे गिलु बालु मोनसे थासारि गिलु बालु मोनसे सावगारि नुनो मोनबाय जे 0निफ्राय 18 इयार्सनि जोंनि फरायसा फरायसुलि बा जोंनि गथ'फोरनि जे इनफेक्शननि रेट आरो 11निफ्राय 18 इयार्सनि जि इनफेक्शननि रेट बे इनफेक्शननि रेटआ मोनसे जाबाय 14%, मोनसे जाबाय 10% आरो बिनि टटेल संख्या जाबाय 25,000नि बारा। दा गतिके 25,000 स्टुडेन्ट बा बे बैसोनि जोंनि जायखिजाया माने सुबुङा मे आरो जुनाव इनफेक्टेड जादों आरो बिथांमोना बे जब्रायाव गोलैनो गोनां जादों। दा बे मोनसे गिख्रंथाव थासारि आरो बे गिख्रंथाव थासारिखौ नोजोर बोनानै हेल्थ डिपार्टमेन्टआ दाख्लै बुधबारनि केबिनेट मिटिं आरो मैया आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुनि मासि लानायाव एबसु आसु आरो गुबुन गुबुन आफादफोरखौ लिंनानै जि सावरायबाय बे सावरायनायावबो सेम प्रेजेन्टेसनखौ हेल्थनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जोंनो होदों आरो बिनिफ्राय बिथांमोना स्पष्टयै बुंबाय जे कुनु कारनाव जुलाइ आरो आगस्ट दानाव आनजाद खुंनो हानाय परिबेस गैया बा जुलाइ दानाव आनजाद खुंनो हाया। आनजाद खुङोब्ला 25,000आ इनफेक्टेड जानानै दङ जिहेतु बे आनजाद होनो गोनां फरायसानि अनजिमाया 4,40,000 मेट्रिकआव 2,50,000 हायार सेकेन्डारियाव डेट मिन्स 7 लाखनि खाथि खाथि फरायसाया सानसेयावनो आनजाद होनो फैगोन आरो बे 7 लाख स्टुडेन्टखौ दोननो फैनाय गार्जेनखौ सासे सासे हमोब्ला गासै आरो 7 लाख 14 लाख बेयाव इनभिजिलेटर प्रशासन साफाय कर्मी गासिखौबो हमजोबोबा 18-20 लाखनि मोनसे संख्या बेयाव माने जायो। दा बेखायनो सानसेयाव 18-20 लाख मानसिया आसामनि गुबुन गुबुन जायगायाव आनजादनि थाखाय गेदारिं जागोन, आनजादनि थाखाय थुबुर जागोन, बेयो पारमिसिबल नङा आरो हेल्थ डिपार्टमेन्टआ कुनु क्लियारेन्स जों होनो हाया, पारमिसन होनो हाया, जायनि थाखाय मैयानि 18 तारिखनि आसाम सरकारजों जानाय मिटिङाव बयबो आफादफोरनिफ्राय गनायथि लानायनि गेजेरजों जिहेतु बे मोनसे असाभाबिक परिबेस, बे मोनसे एक्सट्राअर्डिनारि परिबेस, इमार्जेन्सि लाइक सिचुएसन, मानसिनि देहाया थायोब्ला जों गासिखौबो हाबा मावनो हागोन, जिउआ थायोब्ला मावनो हागोन आरो जिउनिख्रुइ आनजादा गिदिर जानो हाया बे बाथ्राफोरखौ सानलायनाय जादों। जों जुदि थिगैनो थायोब्ला उननि समाव जों गोबां आनजादफोरखौ होनायनि थाखाय जोङो स्कप लानो हागोन आरो जुदि जिउआनो थायाब्ला, देहायानो जुदि थायाब्ला जों कुनु आनजाद होनो हानाय नङा। दा बेखौ नोजोर बोनानै आसामाव CBSEआ जेरै एग्जाम केन्सेल खालामबाय, भारतनि गुबुन गुबुन स्टेट बर्डआ जेरैबायदि एग्जामखौ केन्सेल खालामबाय, आसामावबो मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादखौ केन्सेल खालामबाय होननानै मैया घोषणा होबाय। दा जिहेतु केन्सेल खालामबाय, आनजादा जालिया, जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोना जोबोद गोसो होनानै फरायदों, जोबोद खस्थ' खालामदों, मोजां नम्बर लानो थाखाय, मोजां मार्क्स, मोजां लेटार बा स्टेन्ड, डिस्टिंसन, स्टार मार्क लानो थाखाय। दा बिथांमोन फरायसा फरायसुलिनि गोसोआव निस्सय दुखु, बिथांमोननियाव निस्सय मेलेमाव मोनसे प्रेसार, आनजादा जागोन ना जाया बे मोनसे प्रेसार थांबाय, माला जागोन, जायोबा बोरै जागोन, बे मोनसे मेन्टेल प्रेसाराव फरायगोन फराया बा फरायबा माखौ फरायगोन, बेसेबां साबजेक्ट जागोन, बेसेबां नम्बर जागोन, बे थासारिया बारलांबाय। आरो मैया आनजादा जिहेतु केन्सेल जाबाय, बेयावथ' फरायनायनि बाथ्रा गैलिया, बेयाव नोङो आनजाद होनायनि जिहेतु बाथ्रा गैलिया। दा आनजादा केन्सेल जाबायबा बिनि नम्बरा माबायदि जागोन, बबे बेसिसाव जोंनो फरायसा फरायसुलिनो नम्बर होगोन, मार्कशिटआ माबायदि जागोन। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मैयानि मिटिङाव सोलोंथाइ मन्त्रि, काउन्सिल आरो सेबानि चेयारमेन आरो डिपार्टमेन्ट अफ इडुकेसन बिथांमोननो जों साजेसन होदों, अपिनियन होदों जे फरायसा फरायसुलिया जोबोद मेन्टेल प्रेसाराव दङ, गार्जेना मेन्टेल प्रेसाराव दङ,
आरो बे परिबेसखौ जों उदां खालामनांगोन दा बेखायनो गोख्रैनो मोनसे कमिटि दानांगौ आरो बे कमिटिखौ जेला जोङो प्रेस खालामबाय दानो थाखाय खावलायबाय मेट्रिकनि थाखाय हायार सेकेन्डारिनि थाखाय आलादा आलादा मोननै कमिटि दिनै नटिफिकेसना ओंखारगोन बेनि उनाव बे कमिटि मोननैया सप्ता खनसेनि गेजेराव मडेलिटि बा बिनि फर्मुलाखौ तयार खालामगोन जे मा भित्तियाव बेसेबां नम्बर होगोन नम्बरखौ माबादि होगोन जेरै CBSE आ बुंदों सुप्रिम कर्टआव बिथांमोना तथ्य साबमिट खालामदों क्लास 12 हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्ट होनो गोनाङाव बिथांमोना हिसाब लादों जे मेट्रिकनि 30% फार्स्ट इयार हायार सेकेन्डारिनि 30% आरो सेकेन्ड इयारनिफ्राय प्रेक्टिकेल माबा माबि बिदि इन्टारनेल एसेसमेन्ट लानानै 40% बेजों रिजाल्टआ डिक्लेयार जागोन दा आसामनि बेलायाव मोननै बाथ्राखौ स्पष्टयै बुंदों जे सप्ता खनसेनि गेजेराव मडेलिटिया तयार जानांगोन आरो 31 जुलाइनि सिगां बे जि माने रिजाल्ट बे रिजाल्टआ क्लियार जानांगोन जिहेतु 1 तारिखनिफ्राय अल इन्डिया लेभेल एन्ट्रेन्स एग्जाम मेडिकेल इन्जिनियारिंनि बेयाव जागोन आरो गुबुन इउनिभार्सिटि कलेजाव एडमिसना जागोन दा बेखायनो जिहेतु रिजाल्टखौ डिक्लेयार खालामगोन जोंनि एक्सपार्ट कमिटि जायफोर इडुकेसनिस्टखौ लानानै दागोन बिथांमोना बबे आधाराव रिजाल्टखौ तयार खालामगोन मा फर्मुला मा मडेलिटि होगोन बे बाथ्राखौ लानानै फरायसा फरायसुलिनि गोसोआव जथेस्थ' साननाय फैगोन जोंनि जायफोर जोबोद एडभान्स स्टुडेन्ट जायफोरा माने मेरिटरियास स्टुडेन्ट बिथांमोना सानगोन जे आं मोजां नम्बर मोनगोन ना मोना आंनो माबायदि नम्बर होगोन आनजाद होयोब्ला आङो 98 99 100 मोनगौमोन दा जिहेतु आं आनजाद होलिया आंखौ माबायदि एसेसमेन्ट खालायगोन बोरै केलकुलेसन खालायगोन आरो बेबायदि परिबेसाव जोंनि फरायसा फरायसुलिनियाव गोबां सिन्ता गोबां थासारि गोबां जेंना आरो बिथांमोना नार्भास जानो हानाय बेखायनो जोङो स्पष्ट बुंनो नागिरदों जे नम्बर बानायनो हानाय माखासे जोंनियाव दाबो आधार माखासे डकुमेन्ट माखासे रेकर्ड दङ जेरै मैयानि डिसकासनाव जोङो रायखांदों गोबां फोरोंगिरिजों जों डिसकास खालामबाय आरो बेयाव जों तथ्य मोनदों जे क्लास 9नि रिजाल्टनि सायावबो एसे 20-30% जों लानो हायो बे 1 नम्बर 2 नम्बराव जुदि जोङो हानहरो 2 नम्बराव जाबाय मोनफ्रोमबो स्कुलानो माने मेट्रिक गोनां फरायसुलिफोरनि थाखाय साइन्स मेथ्स ससियेल साइन्स आरो इंलिस मोनब्रै साबजेक्टआव 10 नम्बर मार्क्स होनानै अलरेडि बे मार्कआ सेबायाव रेकर्डेड जानानै दङ बे मोनसे आधार 3 नम्बरा जाबाय गोबां स्कुलानो एकाडेमिक काउन्सिलनि गेजेरजों बा गावनि जायैनो डिसेम्बर आरो जानुवारियाव 50 नम्बर आरो 100 नाम्बार आरो 50 नाम्बारनि आनजाद खुंदों बे आनजादाबो मोनसे बेसिस जानो हायो दा बेखायनो 10 नम्बरा जोंनि थाखाय मोनसे बेसिस 50 आरो 100 नम्बर टेस्ट आनजाद खुंनाया मोनसे बेसिस आरो क्लास 9नि रिजाल्टआबो जोंनि मोनसे बेसिस दा बबेखौ माबायदि लागोन बे कमिटिया बेखौ डिसाइड खालामगोन कमिटिया बेखौ थिग खालामगोन दा बेखायनो जायफोरा आनजाद होआखै गोबां स्कुला आनजाद खुङाखै गोबां स्कुलनियाव गोबां स्टुडेन्टनियाव तथ्य गैया 4,40,000 आनजाद होगोन नाथाय बिनिनो 3 लाखा रेगुलार 1,40,000 इरेगुलार जायफोर प्राइभेटै बे कमिटिया थिग खालामगोन हायार सेकेन्डारिनि बेलायाव 10/2/2011 थांनाय फेब्रुवारि दानाव गासिबो स्कुल आरो कलेजफोरखौ हायार सेकेन्डारिफोरखौ टेस्ट आनजाद लानो थाखाय खावलायदोंमोन नाथाय गोबाङा लादों गोबाङा लायाखै दा जायफोरा लादों बिसोरनि तथ्यआ दङ जायफोरा लायाखै बिसोरखौ मा खालामगोन फारसेथिं नोङो प्रेक्टिकेल साइन्सनि बेलायाव गुबुन साबजेक्टनि बेलायाव बे प्रेक्टिकेलनि मार्क्सफोरा जमा जानानै दङ दा बेखायनो आनजाद होनाय आनजाद होयै आरो मा लेभेलाव जोंहा मौजुद दङ मार्क्सफ्रा बे गासैखौबो केलकुलेसनाव लानानै जोंनि जि एक्सपार्ट कमिटि जाय इडुकेसनिस्टफोरखौ दानानै दिनै होगोन बे इडुकेसनिस्टफोरा सप्ता खनसेनि गेजेराव मडेलिटि तयार खालामगोन आरो बे मडेलिटिखौ लानानै फैबाय थानाय 31 जुलाइनि सिगां रिजाल्टआ क्लियार जागोन आरो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे बाथ्राखौ जों स्पष्टयै बुंदों जे जोंनि फरायसाफ्रा खुनु कारनाव बन्सित जानो मोना बिथांमोननि मेलेमाव ओरैबायदि साननाय फैनाङा जे आं नम्बरखौ खम मोनबाय आनजाद होयोबा बारा मोनगौमोन आं दा खम मोनबाय दा बेखायनो फरायसा फरायसुलिनि सार्थ बिथांमोननि इन्टारेस्ट बिथांमोनखौ बोरै मुलाम्फा होनो हायो बांसिन नम्बर बोरै होनो हायो बेखौ नोजोर लाखिनानै केलकुलेसन इभालुएसन आरो एक्सपार्ट कमिटिनि मडेलिटिया बेबायदि जानांगौ
बे बाथ्राखौ जों सोलोंथाइ मन्थ्रि सेबा आरो काउन्सिलनो जों फोरमायदों आरो खुनु कारनाव रावबो फरायसाया जाहाथे बन्सित जाया साख्रि बाख्रिनि बेलायाव मेडिकेल इन्जिनियारिंनि बेलायाव बा हायार लेभेलाव कलेज लेभेलनि एडमिसननि बेलायाव बे जाहाथे खुनु जेंना जाया बिनि थाखाय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि जे रिजाल्ट दङ बे रिजाल्टखौ CBSE आ जेरैबायदि मार्किं खालामगोन गुबुन गुबुन स्टेट बर्डआ जेरैबायदि मार्किं खालामगोन सेम पर्यायनि मोजां नम्बर साबसिन नम्बर फरायसा फरायसुलिनो बांसिन नम्बर होनानैनो बोरै रिजाल्टखौ सार्टिफिकेटखौ मार्कशीटखौ होनो हायो बिनि थाखाय हाबा मावनांगौ होननानै जोंनिफ्राय दाबि दैखांनाय जादों आरो बे बाथ्राखौ सोलोंथाइ मन्थ्रियाबो गनायनानै लादों दा बेखायनो बर' फरायसा फरायसुलि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि होनो गोनां साफ्रोमबो स्टुडेन्टफोरनि गार्जेनफोरनिसिम आंनि आपिल जे धैर्य गोमानाङा एसे धैर्य हम साफ्रोमबोनि जिउआव मोनसे मोजां रिजाल्ट फैगोन आरो बे महामारी कभिडनि समाव गावनि जिउखौ जों रैखा खालामनांगोन जोंनि सोलोंथाइ बोसोरा जाहाथे खहा जाया बोसोरसे जों जाहाथे ओरैनो जिरायनानै थानाङा बिनि थाखाय जुलाइ दाननि गेजेराव आनजादनि रिजाल्टआ फैयोब्ला बा इभालुएसननि उनाव जुदि नम्बरा फैयोब्ला मार्कशीटआ फैयोब्ला आगस्ट दाननिफ्राय जों एडमिसन लानो हागोन आरो गावबा गावनि जिउआव जों स्वाभाबिक भाबै जों फरायनायनि खाबुखौ मोनगोन दा बेखायनो बे सार्टिफिकेट आरो मार्कशीटआ गुबुन बोसोराव जायफोरा एग्जाम होनानै सार्टिफिकेट मार्कशीट मोनदों बे सम पर्यायनि जागोन बेयाव खुनु माने जेंना जेंसि सोमजिनाय थानाय नङा आरो बे बाथ्राखौ जोङो सोलोंथाइ मन्थ्रिखौ स्पष्टयै बुंदों दा बेखायनो गुबुना जेरै मार्कशीट सार्टिफिकेट मोनदों 5 बोसोर 10 बोसोराव सिगां जायफ्रा आनजाद होदों देग्लाय जायफोरा आनजाद होआखै नाथाय रिजाल्ट मोनगोन मार्कशीट मोनगोन सार्टिफिकेट मोनगोन बिथांमोनाबो एखे क्वालिटिनि एखे पर्यायनि जागोन मानो होनब्ला बे महामारीनि टाइम कभिडनि टाइम सारा देशआव आनजाद जायाखै गुबुन गुबुन देशआवबो आनजाद जायाखै एग्जामा केन्सेल जादों आसामावबो दिनै केन्सेल जाबाय दा बेखायनो जोङो धैर्यजों जोङो बेले बेजे सानाबासिनो बे समखौ धैर्ययै नेयो आरो मोजां फिथाइ मोनगोन मोजां रिजाल्ट मोनगोन आरो बिनि थाखाय एबसुआ जेब्लाबो नोजोर लाखिगोन आरो जुदि फरायसा फरायसुलिनि सार्थआ जुदि हानि जायोब्ला खहा जानाय बायदि नुयोब्ला एबसुआ सरकारजों रायलायगोन काउन्सिल सेबाजों रायलायगोन आरो बिनि सायाव जोङो सेबा आरो काउन्सिल आरो सोलोंथाइ मन्थ्रि डिपार्टमेन्टखौ जों नारसिनगोन गोजोन्थों।